इंराजि गोजाम बोसोर 2001 मायथाइया थांबाय आरो 2022 मायथाइ इंराजि गोदान बोसोर हाबबाय। दा बे थांनाय बोसोरफ्राव गोबां जेंना जेंगोनानि गेजेरजों जोङो सौसिबोनानै जोङो दा गोदान बोसोर 2022 जों मोनबाय। आरो बे गोदान बोसोराव आं आसा खालामो जे समाजाव मोनसे माने मिजिं थिनाय बा मोजां मिजिं थिनायजों जोङो दावगालांनो हागोन। जोङो मोजां बिथाथि एबा साननायजों जों दावगालांनो हागोन। आरो जों बयबो मिथिखागौ, थांनाय बोसोरनियाव जोङो कभिड-19 एबा कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै जोङो मुलुगनां एबा भारतनि गासैबो सुबुङा मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारियाव दंमोन। दा लासै लासैनो बे थासारिया एसे गोजोन थासारियाव फैबाय। थेवब्लाबो जोङो बे गोदान बोसोराव बे बोसोरसेनि गेजेराव जाहाथे बे कर'ना भाइरासआ माने जोबस्राङो आरो जोबस्रांनानै बयबो गोजोन खौसे गिनाय गैयालासे हाबा मावनो थाखाय मोनसे बोलो मोनो, गोहो मोनो, बेखौनो आं आसा खालामबाय। आरो लोगोसे जों बयबो मिथिखागौ जे 2020 मायथाइयाव फोसावनाय हारिमायारि सोलोंथाइ खान्थि, बेखौ बाहायनो थांगासिनो दङ मिरु एबा आसाम सरकारा। आरो बे गोदान सोलोंथाइ खान्थिजों जोङो समाजनि जायफोरनिखि फरायसाफोर दङ, जायफोरनिखि गोरों गोराफोर दङ, जाहाथे बेजों जुजिनानै जोङो खारफानो हायो आरो थार नोगोरारि दानायाव जाहाथे बे गोदान सोलोंथाइ खान्थिया मदद होनो हायो, बेखौबो आं आसा खालामदों। आरो बे गोदान बोसोराव जोङो समाजाव माने आब्रुथि गैयै, गोजोन गैयै थासारिया जाहाथे मोनसे गोजोननाय फैयो आरो सुबुं हारिनि गेजेराव खौसेथि, गोजोन, अनलायलायनाय फैयो, बेखौनो आं आसा खालामदों। आरो जोङो जाहाथे बे गोदान बोसोराव माखासे इयुन जोलैनि जेंना जेंगोनाफ्रा सुस्रांलाङो, बेखौबो जोङो आसा खालामनो हायो। आरो बयखौबो आङो गोदान इंराजि बोसोरनि माने गाहाम हामलायथिखौ आं बावहरबाय आरो जोङो रुजु रुमु जाहाथे रायजो जानो हायो, बेखौनो आं आफा इसोर आनान गसाइनाव आङो आर'ज गाबबाय। गोजोन्थों।